खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर'र नायगिर नोंथांमोनखौ आं चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ बिटिआरनि सिङाव गोग्लैनाय सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बिटिआर सोरखार आरो मिरु एबसुनि हर सान नाजाथाबनायाव फैगौ बिटिआरनि बिसायख'थियाव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गं 60 गामिनि बर' रायजो राजाफोरा भट होजेननो मोनसिगोन। मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों गिबि सानै आइजो मावख'गिरिफोर फारियै भारतारि रौनिया बिफाननि कर्नेल सफिया कुरैशी आरो इन्डियान एयार फर्सनि विं कामान्डार भूमिका सिंहआ अपारेशन सिन्दुरनि सोमोन्दै रोखा फोरमायथिना होदों। भारतनि गाग्लोबनायाव पाकिस्ताननि सा 70निबो बांसिन उदखारिफोरखौ बुथारनायजों लोगोसे पाकिस्ताननि एटेक खालामनो फैनाय JF-17 फाइटार जेटखौबो गावख्लायनो हादों होनना खौरां मोन्दों। 14 दिननि गेजेराव भारतआ पाकिस्ताननि उदखारिफोरखौ गोख्रोङै फिन्नाय होदों। न्याय मोननांगौनि असिलायै भारतआ सिन्दुर POKनि मोन 9 उदखारिफोर थाग्रा बादाफोराव अपारेशनखौ खालामनाय आरो गोख्रोङै गाग्लोबनायनि जाथायाव 70निबो बांसिन उदखारिफोरा बुथारजाबाय होननानै खौरां मोन्नाय जादों। पाकिस्तानाव एयार स्ट्राइक खालामनायनि उनाव एयार इन्डियाया गोबां बिरखं गाथोनफोराव टेक अफ आरो लेन्डिं बन्द खालामदों। जम्मु, श्रीनगर, लेह, जधपुर, अमृतसर, भुज, जामनगर, चन्डीगढ़ आरो राजक'ट बिरखं गाथोनाव बन्द खालामदों। बे बिथोना 7 मेनिफ्राय 12 मेसिम गोहोम गोग्लैगोन होनना खौरां मोन्नाय जादों। क'क्राझार रेलवे स्टेशनाव ब्लेक आउटखौ लानानै क'क्राझार जिल्ला बेंगिरि मासान्दा एम पार्टिना माखासे बिबुंथि लाखिदों। क'क्राझार जिल्ला बेंगिरि मासान्दा एम पार्टिन मक ड्रिलनि सायाव बिबुंथि होदों। अपारेशन सिन्दुरनि उनाव पाकिस्तान आरो भारतनि गेजेराव दावहाया गोख्रों महर लानायनि इसारा हादोरनि गुबुन गुबुन रायजोजों लोगोसे आसामावबो दावहानि थासारिया गमामायैनो फैनो हागौ। बेखौ नोजोर होनानै थांनाय मैया भारत सोरखारनि बिथोन बायदि दावहानि समाव गोख्रैयै नोगोरारिफोरखौ रैखाथि होनो हानाय बायदि क'क्राझारावबो मक ड्रिल खालामदों। क'क्राझार रेलवे स्टेशनाव थांनाय मैया बेलासिनि 4 रिंगायाव जिल्ला खुंथाय आरो क'क्राझार पुलिसनि बानजायनायाव आसाम सिभिल डिफेन्स आरो NCCनि रौनियाफोरखौ लानानै बे मक ड्रिलखौ मावफुंदों। जुदि नोंथांमोना नोंथांनि नोगोराव भारतारि रौनिया अख्रां सान्थ्रि हानजा एबा नेभिनि रौनियाफोरनि गारिफोरनि थांलाय फैलाय नुयो अब्ला जेबो भिडिअ' एबा रिल दाखालाम आरो समाजारि बिजोङाव जेबो फट' एबा भिडिअ' पस्ट दाखालाम होननानै फोरमायथिदों लेफ्टेनेन्ट जेनेरेल KGC धिलनआ। दिसपुर लक सेवा भवनाव बिटिआरनि जौगाखांनायखौ गोजौ थाखोनि नायबिजिरनो जथुमा खुंनायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा सावरायलायदों। सावरायनाय आयदाफोरानो जादों सेथियाव खुंथायारि आदबफोरखौ गोख्रों खालामनाय आरो गोरलैयै गेजेर बिफानारि गोरोबलायनायखौ रोखा खालामनाय आरो नैथियाव गाहाय सोरखारि बिथांखिफोरनि हायाव मावफुंनायखौ बिजिरनाय आरो थामथियाव रायजोआरि सिबिथाय आरो मोनथायफोरखौ थि समाव होनाय। ब्रैथियाव बांसिन बिबान गोनां खुंथायनि थाखाय मावनो हानाय राहा नागिरनाय आरो बाथियाव फोनांजाबनायखौ बांहोनो रांखान्थियारि जौगानायखौ सालायनो आरो गासै बिटिआरआव जिउ खुंनायनि थाखोखौ जौगाहोनो थाखाय गोख्रै ट्रेकिं बिथायारि सानज'थाय मावथांखिफोर। गावनि फिसानि देरहासारनायाव आंगो बिमाया गोजोननाय फोरमायथिदों। राजस्थाननि जयपुराव जानाय अल इन्डिया ट्रेडिशनेल चेम्पियनशिप 2025 आव क'क्राझार सोहोर साखाथि बागानसालिनि अर्जुन ब्रह्मआ सनानि मेडेल देरहानो हानायखौ आंगो बिमाया गोजोननाय फोरमायथिदों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय 2 नं रामपुर गामिनि रायजो राजाफोरा नखरसे न'आव आरज गाबनायाव बुट जानानै सा 35निबो बांसिन सुबुंफोरा बेरामाव गोग्लैदों होनना मिथिनो मोननाय जादों। गामिनि रायजो राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला गामियाव लोमजानाया बारायनो हाबावगौ। गामिनि रायजो राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला थांनाय मंगलबारनि मोनायाव डेकापामनि 2 नं रामपुर गामिनि गंसे नखराव आरज गाबदोंमोन। बियावनो
बुट जाखांनायनि उनावनो लोमजानाय, खर' सानाय, उदै सानाय, गोबानाय, गोदना सानाय बायदि बायदि लैखोनफोरनि बेरामाव गामिनि फ्राय 35निबो बांसिन सुबुंफोरा बेरामाव गोग्लैदों होनना खौरां मोन्दों आरो बिथांमोना देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दङ होनना मिथिनो मोननाय जादों। नि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।